Bodoland Dance Master Season 1. Ten, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. खुलुमबाय आं रानि बसुमतारी गोबांसिननि अननानै भट मोननानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बानजायनायाव बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 नि फार्स्ट राउन्ड बादायलायनायाव आं सिलेक्ट जानानै सेकेन्ड राउन्डनि थाखाय सिलेक्ट जाबाय। फैगौ 6 मार्च 2021 मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि अन्नानै नाय इउट्यूबआव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 नि हाबाफारि बुंफिनदो फैगौ 6 मार्च 2021 सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि अन्नानै लाइक थुनानै भट दिन्थिहर एबा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव फैनानै नायफै मोसानाय बादायलायनाय हाबाफारि आरो टकेन भट होनानै आंखौ देरहासार खालामफै नेना थाबाय नोंथांमोननि अननाय आरो भट 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
खेबसेबाव खावलायनाय फैगौ 6 मार्च 2021 इं सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि अन्नानै नाय इउटिउबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि हाबाफारि अन्नानै लाइक थुनानै भट दिन्थिहर एबा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव फैनानै आंनि मोसानाय बादायलायनाय नायफै आरो टकेन भटनि गेजेरजों आंखौ देरहासार खालामफै नेना थाबाय नोंथांमोननि अननाय आरो भट